खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि बाक्सानि दिहिरा VCDCआव बड'लेण्ड CM काप 2025 VCDC खोन्दोनि जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। BTR सरकारनि बानजायनायाव BTRआव VCDC क्लबआव जाखांफु लाइमोन गेलेगिरिफोरखौ थि लामा होनो आरो थुलुंगाखां होनायनि थांखिजों बड'लेण्ड CM काप 2025 इं मायथाइनि जोलुर गेलेनाय बादायलायनाया गुबुन गुबुन VCDCआव खुंजानाय बायदिनो बाक्सा जिल्ला 23 नं दिहिरा बियाबनि सिङाव थानाय दिहिरा VCDCआवबो दिनैनिफ्राय जागायबाय। सिब्रुबारि सोमदोन जोहोलाव गेलेग्रा फोथाराव खुंनाय बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ हाबाफारि बायदियै बेखेवनानै होयो 23 दिहिरा बियाबनि TCLCC नि मासिगिरि उदय शंकर दैमारिया। गिबि बेखेवनाय जोलुर गेलेनाय बादायलायनाया धनस्रीपुर जोहोलाव स्पर्ट्स क्लाब आरो सिब्रुबारि स्पर्ट्स क्लाबनि गेजेराव जानानै थाङो आरो बे गेलेनाय बादायलायनायाव धनस्रीपुर स्पर्ट्स क्लाबा सिब्रुबारि स्पर्ट्स क्लाबखौ 3 गलाव फेजेननो हायो। बे जोलुर गेलेनाय बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारियाव मुसलपुर जिल्ला UPPL दोलोनि लोगो आफादगिरि जगदीश रामसियारि, मुसलपुर जिल्ला कमिटि मावख' नेहाथारि नेलसन मुसाहारि, जिल्ला लाइमोन UPPL दोलोनि लोगो आफादगिरि हरि अजा बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि गासै नखर आरो बेजों लोगोसेनो बड'लेण्ड बुब्लिनि गासै नायगिरि बिथांमोननिसिम आं गिबियावनो दिहिरा VCDC जानानै साबायखर जासिहरबाय। जों दिनैहाय बेवहाय जोंहा दानि प्रमद बर' सार मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय BTR सरकारा मोनसे माने दानि लाइमोनफोरखौ जौगाहोनो थाखाय जोंनि BTRआव बड'लेण्ड CM काप 2025 नि बिमुं लानानै मोनसे फुटबल बा जोलुर बादायलायनाय मोनसे हाबाफारि लादों। दा बे हाबाफारि बादियै दा जोंनि दिहिरा VCDCआव बा दिहिरा VCDC नि सिङाव नैबे सिब्रुबारि सोमदोन जोहोलाव गेलेग्रा फोथार होननायाव जों थारमाने बै बड'लेण्ड CM कापखौ माने नैबे दिहिरा VCDC नि सिङाव सिब्रुबारि सोमदोन जोहोलाव फोथाराव खुंनाय जादों आरो। जोंहा दिहिरा VCDC हिसाबै मोनथाम रेभिनिउ दङ। जोंहा खेलानि माखासे नेमखान्थि खालामनानै होजादों। मोनसे रेभिनिउआव मोनसे टिम ओंखारनांगौ। दा बिदि हिसाबै जोंहा दिहिरा VCDC सिङाव मोनथाम रेभिनिउ दं हिसाबै दा मोनथाम टिमा माने बाहागो लादों आरो। सोलायनाया ओरैबायदि फैगोन जोंहा मानगोनां BTRनि चिफ प्रमद बर' सारा मोनसे मोजां थांखि लानानै बा मोजां नोजोरजों दिनै बे बड'लेण्ड CM कापखौ लाबोदों। माबोरै होननानै बुङोबा जोंहा गामि ओनसोलनि थानाय माखासे लाइमोनफोरा बै थुलुंगानि गेजेरजों इयुनाव जोंनि माने गेलेनायनि बिथिङाव जों आसा खालामो माने गेलेनायनि बिथिङाव जोङो लाइमोनफोरखौ गोजौ थाखोआव माने दिखोलांनो हागोन होननानै जों आसा खालामो। जायफोरा बिथांमोनहा नैबे VCDC लेभेलनिफ्राय देरहालांगोन बिथांमोनहा बे VCDC लेभेलनिफ्राय देरहानानै जोंहा समस्ति लेभेलाव जागोन खेला माने BTC नि समस्ति लेभेलाव मोनसे खेला जागोन। बिनि उनाव माने लिग खेला जाहैगोन BTC नि बेवहाय गेलेयोमोन जुदि उइनार जालांबाय थायोबा आरो